हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिबै बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मम्स प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बियाम सोदाब चेनेल स' गाइस थांनाय 6 अक्ट'बर खालार खालि आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन माखासे गासै 9500 माने 9500 सुबुं माने अनजिमाया नायदोंमोन बे भिडिअखौ माने 1 hour 30 minutes बे भिडिअखौ माने डिलीट खालामनाय जादोंमोन डिलीट खालामनाय जाहोनखौ बुंनि बे भिडिअ बानायनायनि सायाव जादोंमोन अनजिमा बसुमतारी खारनाय स' जगेन बसुमतारी तामिलनाडुआव खामानि मावनो थायोमोन आरो बिनि गेजेराव बिनि हिन्जावा खारदोंमोन 11 सेप्टेम्बर खालार खालि स' बिनि गेजेराव बिनि हौवाया आंखौ सिगाङावनो भिडिअ बानायना हरबाय थादोंमोन आं सोलाबैनि थाखाय बिनि गेजेराव आङो 6 अक्ट'बर खालार खालि भिडिअखौ बानायनानै होदोंमोन लोगोफोर 6 अक्ट'बर खालि भिडिअ बानायबाय बिनि गेजेराव बे भिडिअआ गासै 1 hour 30 minutes सिमल' थांदों मानो होनोब्ला भिडिअ बानायखांनाय लोगो लोगोनो बिनि जगेन बसुमतारीनि हिन्जावनि बिनानावा माने भिडिअ बानायनायखौ माने डिलीट खालामनो रिक्वेस्ट खालामहरबाय थाबाय रायलायहरबाय बुंहरबाय स' आं ओरैबायदि बे जगेन बसुमतारीनि सोमोन्दै खोन्थाबाय ओरैबायदि माने बेसेबांबा गोबाव थाहैबाय न' माने तामिलनाडुआव दासिम न'आव फैयाखै आरो बिनि गेजेराव बिनि हिन्जावा बहा खारदों सोरजों खारदों आं बेखौ मिन्थिया बाट बेयाव 50,000 फैसा लाना खारदों होननानै बे बुंदों आरो बिनि गेजेराव गुबुन हौवाजों खारदों होननानै बुंदों स' बेफोरबायदि जेबो एभिडेन्स माने प्रुफ माने जाय खारनाय सोरजोंबा खारदों बेजों खारदों माने प्रुफ गैया बे माने तामिलनाडुआव थायोमोन तामिलनाडुनिफ्राय डाइरेक्टलि फैबाय माने सोरबा मानसिफ्रा खोन्थाबाय कि बेजों खारदों बेजों रायलायदों स' बिनि उनावहाय बे डाइरेक्टलि बेखौ बुंबाय स' बिनि थाखायनो आङो फुरा एभिडेन्सबो गैया प्रुफबो गैया स' बिनि थाखायनो भिडिअखौ बे बानायनो होबाय बेनो थार होननानै आरो बिनि गेजेराव आङो माने ओरैबो बे हिन्जाव खारनायनि थाखाय गोबां दुखु बेबो भिडिअखौ डिलीट खालामजानो बादोंमोन गोबांनो जगेन बसुमतारीया आरो बिनि जगेन बसुमतारीनि हिन्जावनि बिनानाव माने अनजिमा बसुमतारीनि बिनानावाबो गोबां आंखौ भिडिअखौ डिलीट खालाम ओमफ्राय बे सासे डिलीट खालामना बे अनजिमा बसुमतारी हिन्जावा हिन्जावनि माने अनजिमा बसुमतारीनि बिनानावाबो डिलीट खालाम रिक्वेस्ट खालामबाय स' ओमफ्राय बिनि गेजेराव आं माने बिराद गोथौवै रायलायबाय बिसोरजों बिराद गोबावसिम रायलायबाय आं गासै साराय माने 11:30 PM माने 11:30 हरनि बेसेबां रायलायदों बिसोरजों बेजोंबो रायलायदों बे समाव दुर्गा फुजानि जोंहा बे माने डिउटि जादोंमोन सासेना अनजिमा बसुमतारीनि बिनानावनिया स' बिनि गेजेराव जों रायलायबाय ओरैबो माने जगेन बसुमतारीबो गामियाव एसे दावराव ओमफ्राय आरो फैसा हरा होनना बुंदों जगेन बसुमतारीया आरो जगेन बसुमतारीया बुंदों फैसा हरो ओमफ्राय जगेन बसुमतारी हिन्जावनि बिनानाव बियो फैसा हरा होननानै बुंदों जगेन बसुमतारीखौ आरो जगेन बसुमतारी फैसा हरो होननानै बुंदों गोबां कनफिउस माने ओमफ्राय आं सानबाय आंथ' भिडिअ बानायनानै माखासे मानसिफोरखौ सुबुं अनजिमाखौ मिलायसो होयो नङाबा बिसोरनि गेजेराव जि दावराव जादों बेखौथ' सरकारा माने कर्टफ्रासो माने एसे माबागोन जेनेबा सोरबा गोमादोंबा आं बेफोरखौ भिडिअ बानायनानै आङो आगारनानै होबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बिसोर लोगो हमलायनो हाबाय बाट बिसोरनि गेजेरावनो दावरावखा नांलायलायनाय स' आं बिनि गेजेराव बोरै थानो बुंनाय मथे जगेन बसुमतारी बुंनाय मथे बेयो FIR होबाय माने पुलिसाव थांनानै बेखौ इनफरमेसन होबाय कि आंनि हिन्जावा खारदों ओरैबायदि खालारखारि ओमफ्राय बिनि गेजेराव नैबे अनजिमा बसुमतारीनि बिनानावाबो थांफाखाबाय बेयावनो मावो बे पुलिस स्टेसनावनो बेबो स' माने गोबां कनफिउस बे भिडिअखौ आं लानानै ओमफ्राय आङो उन्दुनांसिगौबो टाइम ओमफ्राय आं बिनि गेजेराव बेबो ओरैबायदि बुङो आं भिडिअ बानायनायनि फैसा हरगोन भिडिअ बानायनायनि थाखाय फैसा जेनेबा नेट पेक खरस खालामनायनि आरो बेबो ओरैथिंजाय डिलीट खालामनाय बेबो बुंहरो माने आं बिराद कनफिउस जाबाय दे ओमफ्राय डिलीट खालामनायनि मानायनि स' भिडिअखौबो ओरैनो फारसे बुङो आंनो हिन्जावखौ नांथारगौ आंथ' बिनि हिन्जावखौ नागिरना होनो थाखायसो भिडिअखौ बानायबाय नङा होमबा स' ओजों फारसे बे बुङो कि बिनानावा बे अनजिमा बसुमतारी बिनानावा आंनि बिब'आ फैसा 50,000 लाना खाराखै ओमफ्राय आंनि बिनानावा बे जाय बुंदों हौवाजों बेजोंबो खाराखै बिदि प्रुफ खारनाय बा बिदि फैसा लाना खारनाय बिदि बेनाव जेबो प्रुफ गैया मा हिसाबै भिडिअ बानायदों नङाबा मा हिसाबै भिडिअ बानायनो थिनदों बियो होननानै बुंबाय माने बिसोरनि गेजेराव दावराव जाबाय ओमफ्राय आंखौ ओरैबायदि रिक्वेस्ट खालामो ओरैबायदि बुंहरबाय कि डिलीट खालाम फंबाय लेंहरबाय आंखौ फंबाय डिलीट खालाम फंबाय होननानै आरो बिनि गेजेराव बैथिया बुंहरो डिलीट खालामनाङा आं रिक्सखौ लाजोबगोन भिडिअ बानायनाय रिक्सखौ आं लाजोबगोन नांगौबा आं जेलाव थांगोन नों जेबो टेनसन लानाङा भिडिअखौ जेसेबांखिनि आङो माने रिक्स लानांगौ आं लाजोबगोन नों अडिअ रेकर्डिं खालाम रायलायनाय फनखौ जेसेबांखिनि स' आं रेकर्डिंबो खालामना दोनखादों बे गासिबो बुंदों आं रिक्सखौ लागोन नङा होमबा स' बेबायदिनो गोबां बुंबाय थाबाय बियो रिक्स लागोन स' ओमफ्राय ओरैबो डिलीट खालामनो थिनदों आं थैगोन नङाबा जुदि आं डिलीट खालामाबा आं थैगोन माने अनजिमा बसुमतारीनि बिनानावाबो बिदि बुंबाय एसेबां मान सनमान जोंहा बेफोरबायदि थांनाय हानि बेफोरबायदि नुकसान जागोन मागोन ओरैबायदि स' 1 hour 30 minutes सिम आं भिडिअखौ दोननाय जाबाय बे अनजिमा बसुमतारी बिनानावा थैनोबो ओंखारबाय माबो ओंखारबाय बायदिसिना दुखु खोन्था बुंबाय स' आं बेफोरबायदि दुखुखौ लुबैया लोगोफोर मिथिबायना आं बेयाव मानसिफोरजों लोगो माने मिलायलायनाय
माने बिसोर न'खरजों जाय मानसिया गोमादों जाय मानसिया खारदों बिसोरनि गेजेराव मिलायलायहोनो थाखायसो माने सोरखौबा नुबा बिनि हिन्जाव खारदोंबा बेखौ नुनानै सोरबा खोन्थाबाय आरो बिनि गेजेराव बेखौ लाफिनबाय आरो बिनि गेजेराव मा दावराव जानायमोन बेखौ रायजो राजाफ्रा अननानै खोन्थालायनानै मिटिं खालामलायनानै बेखौ माने गोरोबहोलायनाय नङा होमबा स' बेफोरनि थाखायसो आं भिडिअखौ बानायनानै माखासे सुबुंफोरनिखौ होयो नङा होमबा बेयाव आं रावजोंबो दावराव खालामलायहोलायनो बिसोरनि गेजेरावनो अलरेडि बिसोरनि गोसोआव माने दावराव जालायनानै दंखायो भिडिअ बानायनाय लोगो लोगोनो बेरफुंबाय माने जेरै मैखुना बेरो गरम गरम नङा होमबा स' थिग बेबायदिनो मैखुन बायदि बेरजोब्बाय बिसोरनि गोसोआव माने थाहाबनाय बाट गेजेर खन्द' भिडिअ बानायनायनि सिगाङाव बिसोर मिलायलायो रायलायनायफ्रा मिलायलायनायमोन बाट भिडिअ बानायखांनाय लोगो लोगो बिसोरजों सैलायलायला बिगुमै आरो बिबोनां सैलायलायला एखेबारे दावराव स' आं बेफोरबायदिखौ लुबैया लोगोफोर नङा होमबा आं बेफोरबायदिखौ लुबैया स' बिनि थाखायनो आं मा खालामबाय भिडिअखौ डिलिट खालामस्राबाय आङो स' नों बानायनायखौ डिलिट खालामबाय ओमफ्राय डिलिट खालामखांनायनि उनाव आङो मानो थाखाय डिलिट खालामदों बेखौ बुंफिननाय जायासै स' आं दिनै खोन्थाबाय नोंथांमोननो स' भिडिअ डिलिट खालामनायनि जाहोना माने ओरैबो डिलिट खालामफिनदों ओरैबो डिलिट खालामजानो बादों नङा होमबा बे दावरावनि गेजेराव आङो थानो बानानै बे डिलिटखौ आङो खालामनाय जाबाय आरो बिनि गेजेराव आं बे हौवाखौ बुंबाय नों फैदो ओजोंनिफ्राय खामानि मावनायनिफ्राय फैनानै भिडिअ बानायस्रादो ओमफ्राय बिनि गेजेराव रायलायदो नोंनो निजेनो बुंनानै होस्रादो आरो बिनि गेजेराव नोङो निउस लाइभआवनो होयो ना प्रतिदिन टाइमानो DY365 गोबां निउस चेनेल दं बेफोरावबो होनो हायो गोसोबा नङा होमबा स' नों गासैबावबो होजोबनो हायो होननानै आं बेखौ बुंहरबाय स' बिनि गेजेराव आं बेखौ बुंनानै बियो बुंबाय अके जागोन दे आं थांगोन आसामाव होननानै बुंनानै माबाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बियो फैदोंमोनबो हिन्जाव खारखांनायनि उनावहाय आरो बिनि गेजेराव साननै सानथाम सानब्रैसो थाखांनायनि उनावहाय बियो थांफिनबाय स' बेसिकेलि आं बारा बेखौ इम्परटेन्ट सानासै मानो होनबा बिनाव रां गैया होननानै बुंबाय बिनि गासिबो रांखौ बिनि हिन्जावा लाना थांजोब्बाय होननानै बुंलाबाय स' आं बारा एसेबां टेनसन माने बिनि सायाव नायासै माने बे जुदि फैबासो आं बेखौ बिनि सायाव आरो भिडिअ बानायफिनगोन बा मागोन आं सानना लायनानै स' ओंखायनो आं बेखौ जेसेबां माने फकास खालामासै माइन्ड होआसै स' बेनोमोन भिडिअ डिलिट खालामफिननायनि जाहोना माखासे 9,000